दिनै बेयाव खौरांगिरि मेल खालामनाय थांखियानो जाहैबाय जोंहा बहुत प्रब्लेम दं। प्रब्लेमा ओरैबायदि जिखिनि जोंनो सरकारा माने सुक्ति होदोंमोन, खोथा होदोंमन, बै खोथा होनाय बायदियै दिनैसिमबो माने मोनसेबो मावफुङाखै। बेनिखायनो जों दिनै बेयाव जथुमनो गोनां जादों आरो नोंथांमोनखौ जों लेंहरनानै दिनै सरकारनि खोमायाव सोनानै होनो होननानै नोंथांमोनखौ जों लेंहरनाय जादों। बेनो जाहैबाय दिनै जियालाव थानायफोरनि खोथाखौ आं बुंग्रोनो सानदों। जियालाव थानायफोरखौ माने बिटिआर सुक्ति जानायनि उनावनो गासैखौबो केसखौ सिफायनानै बिसोरखौ गासैबो जियालनिफ्राय बहनना लाबोनानै गासै माने केदारफोरखौ माने जिखिनि जियालाव थानाय केदार बिसोरखौ जोंफोरबायदि माने मुखुलि अखरां सायाव अखराङाव माने थानानै सोलिनो हानाय नर्मेल मानसि बायदि सोलिनो हानाय खालामगोन होननानै बुंदोंमोन। खिन्थु दिनैसिमबो बिसोरखौ जियालनिफ्राय बख'नानै लाबोनाय जायाखै आरो रावनिबो केसखौ सिफायनाय जायाखै। बेनिखायनो आं खावलायो आसाम सरकार आरो बिटिसि सरकार प्रमद बर' सरकारखौ आं खावलायो माने बिथांमोननि जियालाव थानायखौ बहननानै लाबोनांगौ आरो बिथांमोननि जिखिनि केस दङ गासैखौबो माने सेफायनानै थाबैनो बिसोरखौबो जों बायदियै बा गासै सोद्रोमाफोरा जिबायदिहाय माने उदां अख्रां सिङाव थादों बेबायदि बिसोरखौबो थाहोनो नांगौ आरो बेखिनिखौनो आं खावलायो। दा बेयो जाहैबाय जों थांनानै थानायनि थाखाय जोंनो मायबा मोनसे इसोरा संस्थापन होनो होन्दोंमोन सरकारा। बेखौ दिनैसिमबो जोंनो जेबो संस्थापन जों मोनाखै आरो जिखिनि एनडिएफबि दङ, एक्स एनडिएफबि केडार दङ, गासैबो जिखिनि माने रिहेबिलिटेसन होबाय बेखौ गासैबो मोनजोबाखै आरो मोनजाबिफोरा जायफोरा मोनाखै बिसोरो थाबैनो बिसोरनोबो होनांगौ आरो जिखिनि जोंनो संस्थापन होनो होन्दोंमोन बेखिनिखौ जोंनो होनांगौ। बेबायदिथ' जों होनाय नुवाखै, खोनादों ओरैनो सानै साथामसोनो होदो होननानै, नाथाय गासैबो मोनजोबाखै। बेयाव गासैबो मोनजोबनांगौ। जिखिनि माने 5,000नि सायाव दङ बिसोर गासैबो मोनजोबनांगौ। बिसोरनि दुखुदिया न'खरफोरा बे 5 लाखखौ मोनोबा एसे एनै सहाय जागोन। सोरबा माने ओरैबायदि दुखुआव गोलैनानै दङ माने खुगादो बुंथावा आरो माने ओरैबायदि दुखुआव गोलैनानै दङ। बेखिनि फैसाखौ मोनोबा हयथ' बिसोरो एसे एनै सोलिनो हानाय जानोबो हायो, सोलिलांनो हागोन आरो बेखौ बयबो मोनजोबनांगौ मुंख्लं न'खरफोरा। बेयावथ' प्रमद बर' सरकार आरो आसाम सरकारा दं गासै फेलर। जिखिनि बुंदोंमोन दिनैसिमबो मोनसेबो माने बानायजायाखै। जिखिनि जोंखौ बुंदोंमोन जे 2024नि सिगांनो माने जोंनो मायबा मोनसे संस्थापन होनो होन्दोंमोन, 2024नि सिगांनो गासै केदारा माने ओंखारबोगोन जेलनिफ्राय, गासै केसा बायजोबगोन होननानै बुंदोंमोन, नाथाय दिनैसिम बेफोरो मोनसेबो जाफुङाखै। खौ लानानै जों खावलायनो सानो जे सरकारा जिखिनि खोथा होदोंमोन जोंनो बेखिनिखौ मावफुंनांगौ, जेलाव थानायफोरखौ बहननांगौ आरो जिखिनि माने थैनाय न'खरफोरा जिखिनि मोननांगौ बेखिनिखौ होनांगौ आरो जिखिनि थालांनाय एनडिएफबि केडार दङ बिसोरनो जिखिनि मोननांगौ गोनां रिहेबिलिटेसन बेखौ होजोबनांगौ बयनोबो। एकदम नंगौ, बे एकदम खाथां खोथा, बेयो नंगौ। ओरैबायदि जादों दा जोंनि मानसिफ्रा बाहेरायाव खामानि मावनो थांनो हाया। खायसे न'खर दङ बाहेरायाव खामानि मावनो थाङाबा बेनि न'खरा माने सुफुङा आरो बे मोनजाया। खायसे बिसि फिसा दङ, बिमा बोराय बुरै दङ, बिदा फंबाय दङ, बेयो बाहेरायाव खामानि मावनो थाङाबा बेयो सुफुङा। बाहेरायाव खामानि मावनो थाङाबा बेथिं पुलिस थाङो, पुलिसा थांनानै नागिरहैयो बहा थांदों बहा मादों, जों गासै इनफरमेसनखौ होनो गोनां जायो। बिदि खेथ्रआव जों बहुत हेरेसमेन्ट मोनदों। बार जोंखौ पुलिसा बिदि नागिरो, माने 6 दानबो थानो मोना, 2 दान 3 दान 4 दान बिनि गेजेरावनो जोंखौ माने पुलिसा बुथुमो, थानायाव लेंहरो, सोर बहा थांदो लिरनानै होनांगौ, बेनि न'खरखौ लेंहरो, बिदि माने बहुत जोंखौ हेरेसमेन्ट होबाय थादों आरो बेफोरो बन्द जानांगौ। बिदि जुदि बन्द जायाबा जोंनि मानसिफ्रा खामानि मावनानै जानो हानाय नङा। बेखौथ' आङो फारसेथिं साननो थाङोबा नंगौ बायदियानो मोनो। नोंथाङा जिखिनि आंखौ सोंबाय बेखौ नंगौ बायदियानो सानो आरो बेखौ जुदि नंगौ सानाबा जोंखौ थांनानै हेरेसमेन्ट होनाङामोन, जोंखौ पुलिसा लेंहरनाङामोन, थानायाव लेंहरनाङामोन, जोंखौ सहि होनाङामोन। बेखौ नंगौ बायदि आं सानो। बे लेंहरबाय थानाय नागिरबाय थानायनि थाखायनो आं नंगौ बायदियानो सानो, दिनैसिमबो जोंखौ हाग्रायाव थानाय बायदियानो सानो बायदि होननानै आं सानो आरो बेनि जाहोनखौ आं ओरैबायदि फोरमायनो सानो, जोंखौ जेन बिथांमोना माने पुतला बायदि बाहायदों। दा जोंखौ पुतला बायदि बाहायदों, जोंखौ थगायदों,
जोंखौ माने सारेन्डार जाहोबाय, जोंखौ अस्त्र गथाय होबाय, बिटिआरखौ सुक्ति खालामबाय, खालामनाय उनावबो जोंखौ दा फुथ्ला बायदि बाहायबाय थादों आरो बियो बिथांमोननि जोंनि सायाव माने बिराद इनाय खामानि मावनाय जादों आरो माने नोंथांमोना दा उन्दुनो जानो थानो माने मोजां थासारि मोनाखै? जोंहा जेबो बेफोरबायदि मोजां थासारि गैया। खायसे खायसे अखा हाबा उन्दुनो हाया, प्लास्टिकनि न'आव दङ, थिं सायलाबो गैबावा। बेबायदि थासारियाव जों दा दङ आरो सोरबा साफा सानैया हयथ' बिदा फंबायनि अननायाव थानो मोन्दों, बिमा बिफा दङ, बिमा बिफानि अननायाव थानो मोन्दों, खिन्थु गोबाङानो थानो मोनाखै आरो मोजां थासारियाव। प्रब्लेमा जाहैबाय जोंनिया मेन खोथायानो जाहैबाय जोंनि गासैबो लोगोफोर दासिमबो एकर्ड जानायनि उनाव दासिमबो किसुमाना दाबो जेलावनो दङ। ओमफ्राय बै जेलाव थानायफोरखौ थाबै बुंनो होननानै जोङो दिनै स्टेप लादों। फार्स्टआवनो जाहैबाय बिटिआर एकर्ड बा बिटिसि जियाव 2020 मायथाइयाव जे मोनसे गासैबो केसेसफोरा उइथड्र जागोन, गासैयाव अख्राङाव फैनानै आरामसे लाइक एकदम सिटिजेन, नर्मेल सिटिजेन हिसाबै जत जिमान केसेस दङमोन, जत जिमान दाय मावनाय, जत जिमान केस रेजिस्टार दंमोन, गासै लिरनाय दंजोबोमोन, नाथाय बे दिनैसिमबो जाफुङाखै। दा जों